खुलुमबाय मोनाबिलिनि रादाबाव बयखौबो बरायबाय। गिबिनि साबटेटआव दङ गसाइगावआव गुबुन रायजोनिफ्राय लाबोनाय गं 17 ब्रयलार गारिफोरखौ हमदों। हादोरनि दाब दाब जायगायाव बार्ड फ्लु जानायनि जाहोनाव जोबथा गैयै समसिम आसामावबो गुबुन रायजोनिफ्राय ब्रयलार दाउ लाबोनायखौ बन्द खालामनानै दोननाय जादों। नाथाय बे समाव गुबुन रायजोनिफ्राय लाबोनाय गं 17 ब्रयलार गारिफोरखौ गसाइगावआव हमनो हादों। हमनो मोननायनि उनाव खुंथाया गं 17 गारिनि ब्रयलार दाउफोरखौ फबनायनि राहा लादों। मिथिनो मोननाय बादिब्ला गं 17 ब्रयलारजों आबुं गारिफोरा वेस्ट बेंगलनि कचबिहार आरो आलिपुरद्वार जिल्लानिफ्राय आसामनि नलबारि, रङिया, बरपेटा आरो गुबुन गुबुन जिल्लाफोराव लाबोदोंमोन। नैथियाव दङ प्रमद बर'आ बुंदों बर' हारिनि जौगानाय खामानि मावनो मोनाब्ला राजखान्थि नागारगोन। बाक्सा जिल्लानि बेन्दोङाव थानाय गबरधना दुलाराय बर' फरायसा आफादनि 23थि बोसोरसालिया जथुम्मायाव BTR नि गाहाय खुंगिरि प्रमद बर' बिथाङा बाहागो लाना रायजो राजाफोरनि सिगाङाव फोरमायो दि आं नोंसोरनो खोथा होयो जे खालिसिम हारिनि खामानिखौ उदां गोसोजों आं खामानि मावनो हागोन बै खालिसिम राजखान्थियाव आं थागोन। माब्लाबा जुदि ओरैबायदि सम सफैयोब्ला राजखान्थियाव थानानैबो हारिनि खामानि मावनो मोना, बर' बिजोंनि फरायसालिखौ नायनो मोना, बर' राव थुनलाइ जौगानाय खामानि मावनो मोना, नैबेखौ मावनो मोना बेखौ मावनो मोना, बेबायदि थासारि फैयोब्ला बे राजखान्थिखौ आं खालामनाय नङा, सोमावसारनायावसो आं थांफिनगोन। थामथियाव दङ फावखुंगुर ओम प्रकाश केरखातारिनो गनायथि बिलाइ बावबाय। बर' सावथुन मुलुगनि बयजोंबो सिनायजानाय मुंदांखा फावखुंगुर ओम प्रकाश केरखातारिनि अनसायगिरिफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। मैया 17 जानुवारि खालारखालि फावखुंगुर ओम प्रकाशनो बरपेटा रड साहित्य सभाया माननि गनायथि बिलाइ बावदों। बे खौरांखौ फावखुंगुर बिथाङा गावनि मोखां बिजाबनि गेजेरजों फोसावदों। ब्रैथियाव दङ दिलीप गुजिरियाला बुंदों आसामाव थाबैनो गरखाफोरनो गावखुंथाय गोहो होनांगौ। मैया 17 जानुवारि खालारखालि क'क्राझार जिल्ला गरखा फरायसा आफादनि खुंगा 17थि 2 बोसोरारि जथुम्मायाव जिल्लानिनो गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय सिमलता प जानानै थाङो। बे मेलनि गेजेरजों आफादनि लेङाइ आफादगिरि दिलीप गुजिरियाला आसाम सरकारखौ थांखिनानै सोंथि खालामदों दि आसामाव थानाय गरखा सुबुंफोरा ट्राइबेलनि मोननो हानाय मोनथाय आरो खाबु थासेयावबो मानो गरखा हारिनि सुबुंफोरनो ट्राइबेल मोनथायखौ होआखै होनना बुंथिदों। फैबाय थानाय समाव आसामाव थानाय गरखा हारिनि सुबुंफोरखौ जोबोर खम समनि गेजेरावनो मोननो गोनां मोनथाय बादियै ट्राइबेल मोनथायखौ होनांगौ होनना आसाम सरकारखौ खावलायदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।